हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ आपडेट लानानै फैलायबाय। बे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायनो नांगोन, होनब्लासो मिथिगोन दि बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि बर' इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि सायाव। बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों फेक लाभ। बियो मोनसे बड' शर्ट फिल्म। लोगोफोर, दासिमहालागै फुलै नायाखै अब्ला नैबे भिडिअनि जोबनायाव नायनानै लानो हागोन। आं बिथांमोननि बे इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन। नैबे भिडिअ आर्टिस्ट महरै दङ आबुल, रैसु, सुबुं, बाबलु। लोगोफोर, नैबे भिडिअखौ बिथांमोना फुलै आपल'ड खालामनानै गालांबाय आरो बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअखौ फुल नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन आरो नैबे भिडिअनि डाइरेक्सनखौ होदों सुबुंसार ब्रह्म आरो नैबे भिडिअनि डायलगानो जादों नयन मुसाहारि। लोगोफोर, दासिमहालागै नायाखै अब्ला बिथांमोननि एसबि संगीत इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि बे गोदान भिडिअखौ नायनानै लाहैनो हागोन। आरो आं बे बिथांमोननि नैबे भिडिअनि लिंकखौ बे भिडिअनि डेस्क्रिप्शनावबो होनानै दोनगोन। नोंथांमोना डेस्क्रिप्शनाव थांनानै बे गोदान भिडिअखौ नायनानै लाहैनो हागोन। लोगोफोर, दासिमहालागै बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो। भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलाव बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअ आपडेट मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौल' क्लिक खालामनानै लाखि। जेब्ला आं गोदान गोदान भिडिअ आपल'ड होगोन अब्ला नोंथाङा बयनिख्रुइबो सिगांसिन नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। लोगोफोर, नोंथांमोननाव बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअ आपडेट होनो दङब्ला नोंथांमोना आंखौ थाबैनो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन। लोगोफोर, आरो नैबे भिडिअनि डेस्क्रिप्शनाव आंनि वाट्सएपनि ग्रुपनि लिंकखौ होनानै दोनदों। नोंथांमोना वाट्सएप ग्रुपआवबो जइन जानो हागोन। बिदिब्ला दिनैनि बे भिडिअआ बेखिनियानोसै। नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ थाबैनो लानानै फैफिननो नाजागोन।